बोहैथि दाननि 27-28 आरो 29 खालाराव खुंजानो गोनां बर' हारिमु आफादनि 21थि बोसोरारि जथुमानि गाहाय खुन्थिया एबा लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 27-28 आरो 29 खालाराव बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुमा आरो चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनि 1थि बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं। बेनिनो दिनै हाबाफारिनि लाइ खुन्थिया एबा गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बे लाइ खुन्थिया गायसननाय एबा गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो हाबाफारिनिनो मासिगिरि इएम सायखं बसुमतारी, हारिमु आफादनि आफादगिरि बेजुएल नेलसन दैमारि गाहाय नेहाथारि, बिजितगिरि बसुमतारी, आसाम जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो बानजाय आफादाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। जेनेखि 27-29 दुलाराय बर' हारिमु आफादनि 21st एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सखौ खुंफुंनो थाखाय दिनै खुन्थिया गायसननाय जाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों जे बे सान्तिपुर ओनसोलाव सान्तिपुर हाई स्कुलनि फिल्डआव बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आसा खालामदों बे कनफारेन्सआ जोबोद मोजां जागोन आरो जोंनि जेनेखि कमिटिनि मेम्बार्सफोर बिथांमोनाबो दिनै साखाफारा जानानै दं आरो मोजां एक्सपिरियेन्स थानाय मानसिफोरानो बेहाय बाहागो दं। आसा खालामदों मोजाङै गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै आसा खालामदों।